मागो दमासि दान मोनहां मोनहां रैमालिया इसिङाव फिथा सावबाय थादोंमोन। फिथाखौ सावखांना रैमालिया फिथाखौ टेबोल सायाव दोनना बायजोआव ओंखारलाङो। दसे उनाव गिदिंना फैफिनब्ला रैमालिया फिथाखौ नुवासै। फिथाखौ नुयैलाय रैमालिया फिसायनि खाथियाव थांना बुंहैबाय। हा दासो सावना दोननाय फिथाखौलाय मानोथो जाजोबखोनो? गुसुबो जास्लाबनो मोनाखिसै। एथ'ग्राब मगा मगि जाबायना बोराय मांग्राग्रानो फिथा खावना जानाय। रैमालिया बिदि बुंनानै बायजोआव ओंखारलाङो। रैमालिनि फिसाय हंलाया जेबो हमदांनो हायासै मा बुंखो। ए मा गोदाव सोराव बुंनानै थांखो बेलाय? मानसिया ओंखाम उखैना मा जादों? माबा फिथा खावना जानायनिसो बदनाम मोनबायलै। दे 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 ओंखामफ्रा मामार खुर। टेबोलनिफ्राय फिथाखौ गोमानायखाय रैमालिया फिसायखौसो जादों सानबाय। बेलासे बेलासे रैमालिया हाथायनिफ्राय फैबाय थाबा माखासे हिनजाव मानसिफोरखौ फिथा गोमानायनि बाथ्रा सावरायबाय थानाय खोनानानै सोंबाय। अब्ला सासेया बुंबाय। औ आब' बयनाबो फिथा गोमादों, आंनाबो गोमादों। बेखौनो जोंहा सासेखौसो जादों साननानै जि रायखाबाय आं, नङाब्ला गासैनाबो गोमादों। रैमालिया बिसोरनि बाथ्राखौ खोनानै न' फारसे थांबाय। बारा गोसोआव लायालासिनो गथ'फ्रानो जागोन साननानै बे बाथ्राखौ बांद्राय सानबाय थायाखिसै। अखानायै फुङाव रैमालिया फिथाखौ सावना बायजोआव दै लायना फैबाय। नाथाय फैफिनना नुबाय फिथाया गैला, गासैखौबो सोरबा खावना लांजोब्बाय। बायजोआव ओंखारना बिथिं बिथिं नायो, अब्ला सासे मानसिखौ एसे नुज्लिदो, नाथाय थाबनो आरो गोमोरलाङो। अ सिखावा नोंसो, र' नोंखौ मोजां मस्ला होगोन आं। सिखावा फिथाखौ लानानै हाग्रायाव जाहैयो। सिखावा मानसि नङा, सासे बुहुतसो। बुहुतआ फिथाखौ जानानै मिनिनानै बुङो। वा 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 वा, बे मानसिफ्रा एथ'ग्राब गोथाव गोथाव फिथा सावनो रोंगौ, जानानै आं जोबोर गोजोनबाय। बिदिनो आं सानफ्रामबो फिथा खावै खावै जाबाय थागोन। रैमालिया सिखावखौ हमनो थिरांथा लाबाय आरो आयदा खालामना बयनिबो सिगाङाव हमनानै साजा होनो सानबाय। अखानायै फुङाव रैमालिया फिथा सावनानै टेबोलाव दोनना फिसाय आरो गाव खिरखिथिंनिफ्राय नायहरबाय थाबाय। दसे उनाव लासैनो सासे बुहुत हाबफैनायखौ नुबाय। बुहुतखौ नुनानै बिसोर जोबोद गिबाय। सानैबो जेबो बुङालासिनो सिरि सिरि नायहरबायल' थाबाय। बुहुतआ फिथाखौ लानानै ब्लद खारलांबाय। बुहुतआ थांखांनानै रैमालिया फिसायखौ बुंबाय। मोजां जाबाय बुदा जोंखौ नुवासै, नङाब्लाथ' जों दिनै थांनानै थानाय नंलामोन। बुहुतआ बिदिनो सानफ्रामबो गासैनिबो फिथाखौ खावनानै लाङो। मानसिफ्राबो बिखौ गिनानै जेबो खालामनो हाया। मागो दमासि समावबो रावबो फिथा मोनजायाखिसै, गासैबो बुहुतआनो खावनानै लांजोबो। सानसेखालि रायजोफ्रा बे बुहुतखौ होखारनो थिरांथा लाबाय आरो मेल खुंबाय आरो सावरायलायबाय माबोरै बे बुहुतखौ होखारनो हागोन। बिसोर सावरायलायबाय बिसोर अजानाव थांगोन। अजानाव थांनानै अजाया बिसोरनो मोनसे मुलि हरना बुंबाय। बे मुलिखौ फिथायाव फुननानै दोन, अब्लानो गासै खामानि जाजोबगोन। अजानिफ्राय मुलि लाबोनानै रैमालिमोना मुलिखौ फिथायाव फुननानै दोननायसै। दसे उनाव बुहुतआ फैनानै फिथाखौ जानो लानायसै। फिथाखौ जानानै मोदाया गोस्सा होख्रावबाय आरो बायजोथिं बिरलांबाय। बिदिखौ नुनानै रैमालिमोनाबो उन उन खारलांनायसै। हाग्रा गेजेराव मोनहैना बुहुतआ हायाव जलदब गोग्लैनायसै आरो थैनायसै। नाथाय हरखाब मोदायनिफ्राय सोरां मोनसे नुजाबाय आरो सोराङा सासे समायना राजखुंग्रिनि महर लाबाय। राजखुंग्रिया बुंबाय। खुलुमबाय, आं मैनाथि सोरगो रायजोनिफ्राय। आं मोनसे सावनि थाखाय 500 बोसोर बे बुहुतनि महराव दंमोन, नाथाय नोंसोर दिनै आंखौ उदां खालामबाय, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ जोबोर साबायखर होयो। बिब्दि बुंनानै राजखुंग्रिया बिरलाङो। बिनिफ्राय गामिनि गासै रायजो राजाफ्रा रंजा खुसि मागो फोरबो बेलागुर जानायसै।